Hey guys, Khulumbai नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअ जाहैबाय दिनैहाय गाइस आङो थांगोन शाहरुख खाननि न' नायनो ओमफ्राय दायो जोङो दंफैयो बेन्डस्टेन्डआवहाय स' जिमानखिनि हायो आं नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन मानो होनना बुङोबा जोंखौथ' हाबनो होआ नालाय बेनि थाखायनो आं जा हायो बेखौनो दिन्थिगोन आरोना स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो गाइस बेयावहायनो 6टानिबो बारबायमोन आरोना 6टानिफ्राय बारबाबाबो जि आराम गासैबो आरामसे बेयावहाय मजा लागासिनो खोलो खोलो बारनाय बारनि ओमफ्राय जोङो जे आंनि प्रिभियास भिडिअ जे होदोंमोन ना बैयो बेन्द्रा वर्लि सिलिंआ बेयावहाय माने थानो होआ आरोना 6टा जाबानो होखारो ओमफ्राय जा मोजां आयु आंथ' थाबाय थानो लुगैदोंमोन ओमफ्राय बै बिल्डिंफोर लाहानि न'आव थाना खम आराम नांगोन ना सिखारनाय लोगो लोगोनो पुरा सि भिउ नुगोन आरोना टाइटैनिक घोस्ट क्या हम लोग का रेडी नहीं हुआ भैया अभी तक हाँ दो जल्दी जल्दी दो जल्दी दो मराठी में बोलो ना तो हमको जल्दी चाहिए तो क्या बोलेंगे भाव इसको काट करके दो ना काट के दो अच्छा से पका के देना भाई पकड़ा करना थैंक यू भाव बाय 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 কি ভালকে কথা পাতে দেখছা দেখি তিলটা তুই খাও কেটু बैकग्राउंड कितना अच्छा क्यूट आ रहा है नीचे से लो पीछे से लो खिलाड़ी है Take care and be safe. Careful and be safe. So guys जोङो दायो बेन्डस्टेन्डआवहाय दंफैयो आरोना ओमफ्राय बे खाथियावनो शाहरुख खाननि न'आ दङमोननो दा स' दा उनावहाय नोंथांमोना नुनो मोनगोन दसे बे भिउखौहाय इन्जय खालामनो नै बिल्डिं सायावबो जा मोजां दाउफोरा बिरलांगासिनो आयु जा मोजांखा खिन्थु लेथ्रा खालामबाय आरोना मानसिफ्रा जानानै बेयाव गारलांजोबो बेयावहा गारनाङा डास्टबिनावसो गारनांगौ नायनाय बोरै लेथ्रा जाखायो मान समायना जायगाया
Guys, दायो टाइमा फैबाय नै बेनो जाहैबाय बे बिल्डिंखौ नुगासिनो ना नोंथांमोना बेनो जाहैबाय मन्नत गाइस बेनो जाहैबाय शाहरुख खाननि न'आ आरोना दिखता ही नहीं है कुछ भी नै बेनो जाहैबाय देखाय ना पाय बर'फोरा सब किबा करदिसि मालाय इमान गोदोर मानसिनि न' नालाय इमान समायना न'आ बेनि थाखायनो नै नुवाखै बे माबा गेटनि सायावबो माबायसा गेट लगायना दोनदो ओमफ्राय मानसिफ्रा बेयावहाय जा फट' सेल्फि लानो फैसोयो आरोना बे खाथियावनो बे जिथु दहय नोंथांमोना नुगासिनोमोन ना लैथोखौहाय बे खाथियावनो आरोना जा मोजांखा भिउफोरा आयु ओमफ्राय बे सेर सेरनि बिल्डिंफोरा ओरैबायदि मालदार मालदार ओरैबायदि मोजां आयु माने जा मोजांखा आं बिराद मोजां मोनदों नै गाइस मोननो दा जाहायो आं दिन्थिबाय मानो होनना बुंबा बेयावहाय बाहेरावबो सिकिउरिटिफोरा थायो आरोना ओमफ्राय बिदि गोलाव गोलाव ग'प्र'जोंनो भिडिअ लानो होलायलायाखै तामा मालाय मालदार मानसिनि खोथा नालाय जोंफोरालाय माला बेबायदि न'आव लुनानै थानो हागोन गाइस नोंथांमोननि अननाय मोनबासो बिदि न'आव थानो मोनगोन जोङो बेखायनो जल्दि जल्दि थाबैनो अननाय होबानो जाबाय बुरजा बुरजा आंनि मा होनो आंनि बे चेनेला थाबैनो 300k साबस्क्राइबार कमप्लिट खालामथोंसै गाइस प्लिज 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 10 लाख साबस्क्राइबार जल्दि जल्दि खालामना होदो दे सनाफोर डलबि गाइस बेनो आरोना शाहरुख खाननि न'आ मालायसो जि मोजांथार न'आ जोंफोरालाय माला बिदि लुनो हागोन होनदो नेक्स्ट जोनोमाव ओमफ्राय दायो आंनि फेभरेट हिर' सलमान खाननिखौ नायनो थांगासिनो होनदो बेना एपार्टमेन्टआवसो थायो नालाय नुबाय मालाय जा मोजां मोजां बिल्डिं एखायनो हिनजाव जा हौवा जा पुरा थाखा खामाय आरो लुनो नाजा ओरैनो थाबाय थाबा जेबो जाया होलायबाय ओमफ्राय अट'आव गाखोनानै ससे इथिं थाबायहैनोसै आरोना जोंना अट'आनोसै ओमफ्राय बासावसो फैखादों नालाय ओमफ्राय ट्रेनावबो गाखोदो पुरा इन्ट्रेस्टिं नांखादो दे लकेल ट्रेनाव बिराद खस्थ' माथो बिराद मानसिफोर जा भिर जफैखायो आरोना बिराद मानसि जाखायोलै फैसा खम नालाय 10 थाखा थाइबा बिदिल' लायो जा मोजांखा बिल्डिंफोरखौ नुनानैनो फाग्लि जाजोब्बाय आङो माने बिल्डिंखौथ' मेरला नुबाय देसुन दिल्लीफोरावबो बा जिखुनु गिदिर माबाफोरावबो नुबाय खिन्थु मुम्बाइनि जा बिल्डिंफोरना बेनि माने समायनायानो आलदा माने बिराद साइजनि लुनाय आरोना डिजाइनफोरा ओमफ्राय नै बेयावहाय कालारफुल गोखैफोर फानदोंमोन आरोना थाइजौ सुमफ्राम ओमफ्राय खामरेंगा बिदिनो थिंख्लि मसाला होलायलायनानै स' बेखौनो बायनानै लाबाय जालांसै आंथ' गोखै बिराद जानो हाखायो नालाय ओमफ्राय जा गरमबो अखा हानायजों लाबजों अखायानो माने पात्ताखौनो मोना दसेनो हायो दसेनो गायो जाता है ना जी गिदिर गिदिर न बाप्पा ओय अंदर की बात गिदिर गिदिर माने अंदर की बात कोई अंदाज कर पाते हैं वो लोग बहुत खास होता है itu kabar tiba
रिकॉर्ड चालू है 1 2 3 मैं पण पूरा बिजी गेलो नै अखा सिजा नांबाय आरोना उपाय गैया ट्रेन हमफिननांगौ ट्रेन हमनानै थांफिननांगौ नालाय गारिथ' गैखाया देनां र' सानसे टाइम फैगोन मुम्बाइआवबो गारि लानानै बेरायनाय होनदो माने केबफोरखौबो बुक खालामबाय थानो टाइम नांगौ नालाय फैनायावनो मानायावनो लकेसन नायनायावनो बेखायनो माने इजि आरोना माने थाबायनाय बा ट्रेनजों बा अट'जों माबा खालामनाया बार माने बिराद मोजां आरोना थाब थाबनो मोनो ओमफ्राय ट्रेनाबो जा थाब थाबनो मोनो माने मेट्र' बायदिनो खिन्थु बे ट्रेनसो आरोना मेट्र' नङा ओमफ्राय बिराद खम दाम मोजांथार ओमफ्राय थांनाय टाइमावहा बारा मानसि गैयामोन फैनायावसो जा मानसि दंमोन आयौ So guys, दायो जोङो फैबाय आरोना ओमफ्राय नै बियो रेलवे स्टेशननिफ्राय ओंखारनाय लोगो लोगो बेयावहाय रेलवेनि माबा मोनसे गोदोर अफिस नामाथाय बियो बिराद मोजां लाइटिं होनानै डेक'रेट खालामनानै दोनो बेखायनो आङो भिडिअ लायालासिनो थानो हायासै ओमफ्राय गाइस आङो जा हायो नोंथांमोननो दिन्थिबाय ओमफ्राय सलमान खाननिखौ देखायहैनाय जायासै बिराद मेंबायना ओमफ्राय फैबाय आरोना जोङो ट्रेनसो थांदों नालाय ओमफ्राय बिराद मेंनाय मोनबाय आं आथिं साइथिं साजोब्बाय हालामोन आरोना स' जाखिनि हायो आं दिन्थिबाय नोंथांमोना गाज्रि मोननांला आरोना नेक्स्ट भिडिअआवहाय लोगो मोनसिगोन